जरासे बिमा बिफानि सासे गथ' दंमोन। गथ'आ बिराद रागा खरामोन। सानफ्रोमबो रागा जोंबाय थायो बियो। आरो जेब्लानो रागा जोङो माबा माबि जिराद बुस्थुफोरखौ खुबैलाबायो, बुख्रेबलाबायो, टिभिफोराव आखायाव जि थायो बेजोंनो खुबैनानै माने धंस' खालामो। बिराद रागा खरा। बिमा बिफाया गोबां बुजायबाबो बे गथ'खौ कन्ट्रल खालामनो हायाखैमोन। गोबां साननायजों सानसेखालि बिमा बिफाया बे गथ'आ फरायनाय फरायसालिनि साबसिन जायखौ मोजां मोनो बै सासे फोरोंगिरिखौ बिसोर लोगो हमदोंमोन। आरो बे फोरोंगिरिखौ बुंदोंमोन जे जाहानि गथ'आ बिराद रागा खरा, सानफ्रोमबो रागा जोङो, थाब थाब रागा जोंबाय थायो। आरो जेब्ला रागा जोङो बिराद गुबुन महर लायो बियो, खाथियाव जि मोनो बेजोंनो मानसिखौ बुनो नागिरो, खुबैनो नागिरो आरो बुख्रुबलाबायो। मा राहा दं बेखौ फाहामनो हानायबा मोजां जागौमोन। फोरोंगिरिनि सिगाङाव बुंबाय। फोरोंगिरिया बुंबाय थिग दोङो, आं आंनिफ्राय जेसे हायो बिखौ बिनि रागाखौ फोजोबनो नाजागोन आरो बिखौ सासे मोजां मानसि खालामनो नाजागोन। गथ'खौ आंनियाव साननैसो दैथायहर। फोरोंगिरिया बुंबाय। फोरोंगिरिया बुंनाय लेखा बिमा बिफाया गथ'खौ फोरोंगिरिनाव थिनहरबाय। फोरोंगिरिया एक्सपार्टमोन आरो गथ'आबो फोरोंगिरिखौ गोबां मानियोमोन। दाना गथ'खौ फोरोंगिरिया बिनि न'आव लांनानै बुंबाय, नों माने एसेबां रागा जोङो? रागा जोंनाया हामा। रागा जोंबाथाय मानसिफ्रा गाज्रि मोनो, मानसिफ्रा अना, मानसिफ्रा मोजां बुङा, मानसिफ्रा नोंनो माबा माबि मिथाइ चक्लेट बायदि बायदि होआ, दुस्थु गथ' होननानै बुङो। ओंखायनो रागा जोंनायखौ गार। दा जियानो जा, नोंदो दिनै आङो मोनसे खेला गेलेगोन। माने नोंखौ आं मोनसे खेला गेलेनो होगोन। आरो बे खेलायाव नों जुदि उइनार जानो हायोब्ला नोङो बयनिख्रुइबो मोजां मोनसिननाय जिनिसखौ नोंनो आं बान्था होगोन। नोङो जि मोजां मोनो नोङो बेखौनो आंनियाव बिनानै ला, आं नोंनो बे बान्थाखौ होगोन, खिन्थु नोङो बे गेमाव उइनार जानो हानांगोन। फरायसाया गथ'आ जाबाय, जागोन सार, नोंथाङा जि खेला होयो आं गेलेनो नाजागोन। दाना फोरोंगिरिया बिनो मोनसे हाथुरा आरो माखासे गाजोल गथ'नो होनानै बुंबाय, बे हाथुरा आरो गाजोलखौ नोङो लानानै दोन। दोनैनिफ्राय नोङो जेसेबां रागा जोङो सानसेयाव नोङो खेबबैसे रागा जोङो, खेबसे रागा जोंनो ओंखारब्लानो नोङो बै न'नि उनथिं थांनानै थसे गाजोल दोनानै दोन वालाव। खेबनै रागा जोङोबा नोङो नैथिबार थांनानै न'नि उनथिंगाल थांनानै नोङो मोननै गाजोल दो। नोङो जेसेबां रागा जोङो एसेबांनो नोङो न'नि उनथिं थांनानै एसेबांनो नोङो बे हाथुराजों गाजोलखौ दै दै दोन। आरो गथ'खौ बुंबोदोंमोन बियो, नोङो जेब्लासिम थसेबो गाजोल दोनो मोना जायो, माने ओरैबायदि दिन जुदि नोङो मोनोबा जाय खालि नोङो थसेबो गाजोल उननि बेलाथिं थांनानै दोहैनो मोना, बे खालि नोङो आंनो खबर हो। गथ'आ बुंबाय, जागोन सार। गथ'आथ' बिराद रागा खरा, गोबां रागा जोङो बियो, सानफ्रोमबो रागा जोङो बियो। सानसेयावनो बियो खेबबा 10 बार गाहाम रागा जोङो बियो। मालाबा खेबबा रागा जोङो बियो, उनथिं खेबबा थांनानै थबा गाजोल दोना दोनहैयो। मालाबा 7 बार रागा जोङो बियो, उनथिं थांनानै बियो 7टा गाजोल दोनानै दोनहैयो। बिदिनो थबा थथाम थब्रै थबा बिदिनो थाङै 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 बियो बिराद सिन्था नांबाय आरो, बा सानफ्रोमबो इमान गाजोल दोबाय आङो ब्रे ब्रे उनथिंगाले, आं एसे खम खालामनांसिगोन। दा गथ'आ बिदिनो मालाबा एसे बुरजानिफ्राय खम खम जाबाय थाबाय आरो, मालाबा खेबबा बाराखांबाथाय थबा दोहैबाय, आरो मालाबा खेबथाम, मालाबा थथाम गाजोल दोहैबाय उननि बेराजों, मालाबा खेबनै, मालाबा खेबसे, मालाबा खेबनै, बिदि खमाय खमाय फैनानै सानसेखालि बियो खेबसेबो रागा जोंदिया आरो थसेबो गाजोल दोनो मोनदिया। बै खालि बियो फोरोंगिरिनियाव थांबाय आरो बुंबाय, सार, दिनै आङो खेबसेबो रागा जोंदिया, बेनिखायनो आङो थसेबो गाजोल उननि बेरायाव दोहैदिया। सार, आं देरहाबाय, आंनो दा नैबे बान्थाखौ नांसिगौ। दाना बुंबाय, र' नों देरहाथ'वाखै, दासो नोङो फार्स्ट राउन्डखौ फोजोबदों, दिनैनिफ्रायसो नोंनिया सेकेन्ड राउन्ड स्टार्ट जागोन। आरो सेकेन्ड राउन्डआ फोजोबबासो नोंनि थार्ड राउन्डआ स्टार्ट जागोन। दाना नोङो नैबायदि खाम, नोङो जै खालि नोङो रागा जोङा बे खालि नोङो गाजोलखौ थसे बुफुनानै गारहर। आरो नोङो बेबायदि सानबैसे रागा जोङा एसेबांनो, जेसेबां नों रागा जोङा एसेबांनो नोङो गाजोलखौ बुफुलांबाय था, बोखारलांबाय था। दाना नोङो जै दिनखालि नोङो रागा जोङालासिनो थायै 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 नोङो बे गाजोलखौ बख'जोबनो हागोन, बै सानखालि नोङो आंनि सेराव फै आरो आंनो खबर हो। जागोन सार होनबाय। दाना गथ'आ
बिराद टारगेट लाबाय आरो आं गाजोलखौ बख'जोबथारनांसिगोन मानो होनबा बिराद गिदिर बान्था मोनगोन नालाय बियो ओंखायनो बियो दिनै रागा जोङा थसे बख'लायबाय गाबोनबो बियो रागा जोङालासे बिराद थानो नाजाबाय गाबोनबो रागा जोंदिया आरो थसे गाजोलखौ उथिनानै बख'लायबाय बिदिनो बियो रागा जोङालासिनो थानो नाजायै माहासेसो मास मोनसेसो रागा जोङालासिनो थानानै बियो गाजोलखौ बख'जोब्बाय दाना गाजोलखौ बख'जोबनानै बियो फोरोंगिरिनि खाथियाव खारलांबाय सार आङो बहुद दिन रागा जोङाखै आरो रागा जोङैनि आङो सानफ्रोमबो गाजोलखौ रागा जोङै सानखालि गाजोलखौ गाजोलखौ बख'जोब्बाय आङो खेलायाव उइनार जाबाय सार दाना आंनो बेस्ट बान्थाखौ हरनांसिगौ फोरोंगिरिया बुंबाय थिगानो दङ आदसा दाना नोङो नोंनि बान्थाखौ मोनसिगोन नोंनो जि नांगौ नोङो बेखौनो बिना लानो हासिगोन जोङो गाबोन मार्केटाव थांसिगोन मार्केटाव थांबाय बिनो बिनि लुबैनाय बेस्ट जिनिसफोरखौ बिनो बायनानै होजोब्बाय दाना नेक्स्ट दिना खालि बान्थाखौ होखांनायनि उनाव बेखौ बे जाय जायगायाव गाजोल दैयोमोन बे जायगा लाना थांबाय फैनाय नोङो नैबे जायगायाव बे बेरायाव नोङो मा नुदों गथ' फंबाय आं जेबो नुवाखै सार मोजाङै नाय मा नुदों नों बे बेरायाव बेयावथ' जेबो नुवाखै सार आं बे गाजोल दोनायनि बे गाज्रि जाना थानाय बेरा गुगानाय गुदुंफोरासो दं बेफोरखौसो नुदों आं बेखौनो सोंदों आङो दा नोङो रागा जोंबाथाय नोङो जुदि रागा जोंनाय हुदा थायोब्ला बे रागा जोंनायनि गोहोम बे गोहोमखौ नोङो माब्लाबाबो नोंनि गोरबोनिफ्राय आरो नोंनि गोसोनिफ्राय नों मालाबाबो बोखारनानै गारनो हाया नोङो जै रागा जोंना खामानि मावगोन नोंहा गोबां खहा जायो आरो बे खहाफोरखौ नोङो सुफुंफिननो हाया नोङो नोंनि आफाखौ रागा जोङोबा नोंनि लोगोखौ आइखौ रागा जोङोब्ला नोंनि आइखौ नोङो जै रागा जोंबाय बे रागा जोंनायनि दायखौ माब्लाबाबो सुद्रायफिननो हाया बियो गोरबोआव हाबनानै थायो ओंखायनो नोङो मालाबाबो रागा जोंनाङा नोङो दिनै रागा जोङालासिनो थाबाय बहुद दिननि उनाव खिन्थु नोङो बे बेरानि जानानै थानाय दाखोनखौ नोङो दिनैसिमबो माने नुबाय थानो मोन्दों थ' बेनि ओंथिया बेनो नों जे बिराद रागा जोंबोबाय नोंनि आइ आफाखौ नोंनि खाथियाव थानाय टिभि मुवा बेसाद टिभिनि रिमटफोरखौ नोङो बुख्रुलाबायोमोन खुबैलाबायोमोन दिनै बेनि खहाखौ सुफुंनो हानाय रावबो गैया दा बेबायदि नोंखौ अनगोन खिन्थु बै दागा नोंनि गोसोआव नांनानै थाबाय नोंनियाव सिर' जिबन थासिगोन बियो बिराद रागा खरामोन बियो गाज्रि मानसिमोन उनावसो मोजां जादों बै दाखोनखौ मालाबाबो हुखोमोरनो हाया थिग गथ'नि बेलायावबो बेबायदि नाथाय बियो गिदिर मानसिफोरनि बेलायावबो बेबायदि नोङो जुदि रागा जोङोब्ला नोंनि रागा जोंनाया मालाबाबो कनस्ट्राक्टिभ जाया बेयो डिस्ट्राक्टिभसो जायो नोङो जेखि जाया लानाय थांखिया रागा जोंनानै लानाय थांखिया मालाबाबो मोजां जाया बेनिखायनो मालाबाबो रागा जोंनानै नोङो थांखि लानाङा आरो जेसे हायो नोङो रागा जोंनायखौ खमायनो नाजा मानोना रागा जोंनानै मावनाय खामानिया नोंनो मालाबाबो मुलाम्फा लाबोआ नोंनो फोजोबस्रांनायसो लाबोगोन जिखि जाया खामानियाव नोङो रागा जोंनो नाङा नोङो मोजाङै सलुसन खालामनो नाजा नोंनो बियो मुलाम्फा लाबोगोन नाथाय नोङो रागा जोंनानै नोङो सलुसन खालामनो नाजायोब्ला नोंखौ सोरबा सासे मानसि बिराद रागा जोंदों नोंखौ रागा जोङोबा बेयो जोबस्रांनायनि बादै जेबो गैया बेनिखायनो जायखिजाया जेंनाखौ नोङो रागा जोंनायजों समाधान खालामनो थाखाय नाजानाङा बेखौ नोङो स्मुथलि गोदै रावजों आरो मोनसे स्मुथ पलिसिजों नोङो सलुसन खालामनो नाजानांगोन होमबासो बियो सलुसन जागोन पार्मानेन्टलि नाथाय नोङो रागा जोंनानै मावनाय खामानिया मालाबा सलुसन जायो नाथाय पार्मानेन्टलि जाया बियो टेम्परारिलि जायो दा दिनै नोङो गोबां रागा जोंनानै मावनाय खामानिफोरखौ नों साननानै नाय जिमान रागा जोंनानै नोङो मावदों मोनफ्रोमबो पार्मानेन्ट सलुसन मोननाय जायाखै नाथाय टेम्परारि सलुसन जायो नाथाय बियो नुजाफिनो आरो बांसिनसो खहा गोनां जायो बेनिखायनो नोंथाङा जुदि रागा जोंनाय हुदा दोङोब्ला बे रागा जोंनाय हुदाखौ दिनैनो खमायनानै ला आरो रागा जोङाब्लासिनो जायखिजाया प्रब्लेमखौ समाधान खालामनो नाजा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ